गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ भारतनि हादोरगिरि मानगोनां रामनाथ क'विंदआ गागिसिन बिसायख'थि खुंगिरि राजीव कुमारखौ भारतनि गाहाय बिसायख'थि खुंगिरि चिफ इलेक्शन कमिशनार महरै थिसनबाय। फैगौ 15 मे 2022आव गाहाय बिसायख'थि खुंगिरि महरै राजीव कुमारआ बिबान आजावगोन। मख'नो गोनांदि राजीव कुमार बिथाङा 1984 बेट्सनि IAS मावख'गिरि। BTRनि थाखाय गोजोनथाव खौरां। BTRआव थाबैनो आरोबाव गंसे मुलुगसोलोंसालि गायसनजाबावनायनि लामायाव। बे आयदाखौ लानानैनो मैया हा नायसंनायनि उसला लानानै मोनसे जुथाइ दोलोआ 30 नं क'क्राझार सानजा SD बियाबनि सिङाव थानाय हरिनागुरि खोन्दो 1 गामियाव दावबायो आरो बे दावबायनायखौ MLA लरेन्स इस्लारिया दैदेनो। दुखुनि रादाब। चिराङाव सारअन्थाइ गावनायजों माथाम मोसौनि जिउ खहा। रायजो नाङैनो जे अखा हानायनि जाउनाव दाब दाब जायगायाव दै लोमस्रावनाय आरो गिख्रंथाव थासारिबो नुनो मोन्दों। बे समावनो थांनाय हरनि समाव चिरां जिल्लानि गुरुबासा पुलिस बादानि सिङाव थानाय सामथाइबारि पिस्टिसनि बेंखननि सामथाइबारि दल गामिनि रेन्दा बसुमतारिनि माथाम मोसौआ सारअन्थाइ गावनायजों गलियावनो जिउ गोमायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर' फिसाफोरनि जाफुंसार खौरां। उदालगुरि जिल्लानि खैराबारि हालामनि सिङाव थानाय जालुकबारि उमानन्द गामि गंसेयावनो सा10 सुबुङा आसाम पुलिसाव साख्रि मोननो हादों। आसाम पुलिसाव साख्रि मोननो हानाय बिथांमोननि मुंफोरा जादों जुन, सोमला, अनुराधा, बिलिसन, दाहिर आरो सोमदोन। बिथांमोना गामिजों लोगोसे बर' हारिनि गोग्गानाय लाबोदों। बर' रावनि थाखाय दुखुनि खौरां। गुगोल ट्रेन्सलेटआव बर' रावा हाबासै। माखासे सान सिगां बर' रावखौ गुगोल ट्रेन्सलेटआव सोसननायनि खामानिया आबुं जाबाय आरो बेनि थाखाय लाख लाख रांबो गारबाय होनना खौरां मोन्दोंमोन। आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारिया थियारि जाबाय होननाबो बुंदोंमोन। लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेलाव भारतनि हादोरगिरि मानगोनां रामनाथ क'विंदखौ बेखेवहोगोन होनना बुंदोंमोन। दिनै बेनि जेबो खौरां मोनासै। मानोना भारतनि आरो सा सानजा भारतनि गोबां फिसा रावफोराबो गुगोल ट्रेन्सलेटआव सोसनजाबाय। बिनि सायाव बर' थुनलाइ आफादा मा बिथांखि लादों दासिम मिथिनो मोननाय जायाखै। लामा आरो दालां गैयैयाव गोबां दुखु खस्थ'जों हान्था मेला खालामनो गोनां जादों फरायसुला फरायसुलि आरो ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा। थांनाय गोबाव बोसोरनिफ्रायनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 4 नं जमुदुवार बियाबनि सिङाव गोग्लैनाय 2 नं हारसावबारि, 1 नं हारसावबारि आरो बायदि बायदि गामिनि थागिबिफोरनि दुखु खस्थ'आ जोबोद बिखा खामथावना जादों। बै ओनसोलनि गथ'फ्रा दिनै खौरां बिजों हांख्रायनानै गावसोरनि दुखु जारलाखौ सोरखारनो मिथिहोनो नाजानानै फोरमायदोंदि गामिफोरनि हान्थामेला आरो थांलाय फैलाय खालामनायाव सुबिदा जायो, बिनि थाखाय दालां बानायनानै होनो BTR सोरखार आरो आसाम सोरखारखौ खावलायदों गामिनि थागिबिफ्रा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बावैसो सिगां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा जिन्ज्रिबिल गामिनि सिलचर मेडिकेल कलेजाव नार्सिं फरायगासिनो थानाय करिश्मा ब्रह्मनि थैनाया जों बर' हारिखौनो दुखु होदों। मख'नो गोनांदि गोथै सोलेरखौ पस्टमर्टम खालामनाय रिपर्ट बायदिब्ला करिश्मा ब्रह्मआ बांद्राय सानब्रेनायनि थाखाय गावनो फासि नांना थैदों। नाथाय मानो फासि नांना थैखो दासिम गुबै आरो आबुं जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। रुंसारि सोलेरखौ बिदाय होबाय। मख'नो गोनांदि करिश्मानि अबथिरा थैनाया न'खरखौ हाजासे दुखु होलांबाय। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।